फारसेथिं मेट्रिक फरिखा फैगासिनो दङ जानो थांगासिनो दङ मोजां भाबै फरायनो मोनाब्ला जों दुखु नाङो मोजां भाबै जानो मोनाब्ला जों दुखु नाङो बबाव थागोन बबाव न' लुगोन बिनि सोमोन्दै जों दानिफ्रायनो साननाया गाहामनि खोथा। हेल' रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोना अननानै गासिबो नायजोबलां। आं दिनै बे भिडिअआव फोरमायगोन इभेक्सननि सोमोन्दै। जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव माखासे इभेक्सन जागासिनो दङ। जोंनि बर' फिसाफोरनि माखासे थानाय न' बांखौ गासिबो सिफायनानै थेर बेथेर खालामनानै होनाय जों नुगासिनो दङ। नाथाय बे इभेक्सना मा? इभेक्सन खालामनाया मोजां ना इभेक्सन खालामनाया गाज्रि? बा इभेक्सन खालामाब्ला फारसेथिं जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माखासे हाग्राफ्रा गासिबो थेर बेथेर जालांजोबगोन आरो बे हाग्रामा ओनसोला थेर बेथेर जालांजोबोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन? आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो। रायजोफोर, इभेक्सना आसलथे गाज्रि नङा। जोंनि माहारिनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय एक्सुवेलि इभेक्सन होनाया मोजां बाथ्रा। मानो होनब्ला जोंनि बर' माहारिफ्रा गोदोनिफ्रायनो हादान सिफायनानै थायो आरो बे हादान सिफायनानै जेब्लानाखि लांदां जालांबाय, लांदां जानायनि उनाव माखासे बारि बागान ग्रोम ग्रोम जायोब्ला बे हादानखौ फाननानै गुबुन जायगायाव हादान सिफायनायनि माखासे टारगेट लायो। बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो गोबां हाग्रा ओनसोला बेबायदिनो लांदां जानानै दिनै थानो गोनां जादों आरो बे लांदां जानायनि जाहोनाव दिनै गुबुननो फाननायनि जाहोनाव गुबुन माहारियासो जोंनि माखासे गामिफोरखौ, जोंनि माखासे माबाफोरखौ आवग्रि लानानै नुनाय जों मोनदों। जुदि बै हादानफोरखौ सिफायनानै गोदोनिफ्रायनो जुदि थाबाय थानायमोनब्ला दिनैसिम जोंनि बर' हारिया बेसेबां ग्रोम ग्रोम जागौमोन। नाथाय जोंनि बर' हारिया माखासे बैफोरबायदि टेकनिकखौ मिथियाखै। बेनि थाखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंगोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों। जों खालि बबेबा हाग्राखौ नोजोर बोनानै, बबेबा मोनसे खरलबसे हाग्राखौल' नोजोर बोनानै जों बेनिफ्राय फ्रियैनो इजियैनो हादान सिफायनानै हा आवग्रिनो सानदोंब्ला बेनिफ्राय एक्सुवेलि जों गोजानाव थानांगौ। मानो होनब्ला जुदि हमनानै लादो खोथाजों खोथा, बे हाग्रामाया दिनै एसे गाबोन एसे रावबो होबथानाय गैयालासिनो जुदि बे हाग्रामाया सानसे जोबलांनानै थायोब्ला जों आरो हाग्राखौ मोननाय नंला आरो बेबायदि फ्रि मोननाय नंला। अब्ला बै समाव हाग्रानिफ्राय सिफायनानै जों हाखौ मोनाब्ला, जुदि बै समनि माखासे फिउचार जेनेरेसना हा मोनाब्ला जुदि बिसोरो मा मावनानै जागोन? बिसोरो बबाव हा नागिरबावगोन? अब्ला बिसोरनि डेभेलपआ मा जागोन? बेनिखायनो आं आसा खालामो बै समनि खामानिखौ जों दानिफ्रायनो नोजोर बोनानै, दानिफ्रायनो जों गोसो होनानै मावनायासो जोंनि थाखाय मोजां खामानि आरो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा होननानै आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों। मानो होनब्ला बै समाव जायनाखि हाग्राखौनो मोनलाब्ला, जों हाग्राखौ सिफायनानै हादान लानो, हा खामायनो जुदि जों मोनलाब्ला, जेरावबो गैखालानोब्ला आरो बै मानसिफ्रा मा मावनानै जागोन? बेसो साननांगौ गिदिर खोथा। बेनिखायनो बै समाव मा मावनानै जागोन? बिनि माखासे टेकनिक, माखासे आदब खायदाखौ जों दानिफ्रायनो मावनांगोन होननानै आं सानो। बेनिखायनो आं रायजो राजा नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरदों। जों बबेबा खरलबसे हाग्राखौ नोजोर होनानै बिनिफ्राय जों हाग्राखौ सिफायनानै धंस' खालामनानै जों बिनिफ्राय इजि हा लानो आवग्रिनाया जोंनि थाखाय बियो दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों आरो फोरमायबावगोन, बे माखासे मानास पार्कनि माबायाव गोग्लैनानै दं। बेनि थाखायनो बैफोर जोंनि सम्पद, बैफोर जोंनि माखासे धोन सम्पति आरो बे हाग्राखौ सिफायनानै जों धंस' खालामोब्ला बै जोंनि धोन सम्पतिखौनो जों गुबुननो हरनाय जागोन। मानो होनब्ला बेयाव माखासे जिब जुनार दं, बायदिसिना रोखोमनि जिब जुनारफ्रा बहाय आबुं जानानै दं आरो बहायनो थायो आरो बेखौनो गोबां रोखोमनि सम्पद होननानै जों सानो आरो सम्पदखाबो।
बेनिखायनो बै हाग्राया जुदि धंस जानानै थाङोब्ला बे जिनिसा निस्सय गुबुन हारिनि गुबुन माबानि हाग्रायाव थांगोन जेरैहाय साहा भुटानफोर दङ मा दङ बेफ्राव थाहैगोन अब्ला जोंनि सम्पदखौनो जों गुबुननो फानहरनाय बायदि जागोन फानहरनाय माने ओरैनो हरनायसो जागोन फाननाय होनोब्ला जों बिनिफ्राय फैसा मोननायखौसो जों फाननाय होननानै बुङो खिन्थु बे जिनिसा ओरैनो थाङोब्ला धंस जानाय हाग्राया थानो जायगा गैयिनि थाखाय गुबुनाव थाङोब्ला हाग्रायाबो धंस जायोब्ला बे जिनिसखौ जों गुबुननोसो ओरैनो हरनाय जागोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन फिउचारनि थाखायब्ला साननो गोनां बाथ्रा आरो फिउचार जेनेरेसननि थाखायब्ला जों दानिफ्रायनो फिउचारनि जेनेरेसना मा मावनानै जागोन माबायदि डेभेलप जाहैगोन बेखौ जों दानिफ्रायनो नोजोर होनायासो जोंनि थाखाय गाहाम खोथा मानो होनब्ला मेजरिटिया बारायनाय लोगो लोगो थानाय जायगाया सेबो आरो मेजरिटिया ओरैबायदि बारायगासिनो दं निस्सय सानसे समाव थानाय जायगाया सेफैखागोन आरो सानसे समाव जों थानो थाखाय खरलबसे हाबो मोननाय नङा अब्ला बै समाव मा जागोन जों खालि मोनसे हायावनो बिल्डिङै बिल्डिं बेबायदिनो थाखो बेबायदि लुनानै थानायनि केपासिटियाबो बै समसिम फैगोन अब्ला जोंहा माबा मोनसे धोन इनकाम गैयाब्ला बै जिनिसखौ बै जिनिसाव माबोरै थांनानै थागोन जोंनि हारिया माबोरै थांनानै थागोन जुदि जोंहा माबा मोनसे डेभेलप इनकाम खालामखानाय इनकाम सर्स गैखायाब्ला बै समसिम जोंनि हारिया मा मावनानै जागोन जेराव बै समाव हाखौनो मोननो थांनाय नंला आरो हाखौ मोननो थांनाय नंला बेनिखायनो बै समनि खामानिखौ जों दानिफ्रायनो मावनायासो जों मोजां बाथ्रा आरो जोंनि थाखाय गाहामनि बाथ्रा होननानै आं सानो बेनि थाखायनो आं रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरदों बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे जों बबेबा हाग्राखौल' नोजोर बोनानै बेबायदि इजि हादान सिफायनानै इजि हा मोननो थाखाय जों बेखौ गोसो होनो नाङा बेनिखायनो जों बैफोरखौ टटेल बन्द खालामनानैसो जों फिउचारखौ माबोरै सालायलांगोन फिउचार जेनेरेसना माबोरै थांनानै थाहैगोन फिउचार माखासे माबाया माबोरै मोजां जाहैगोन बिसोरनि लाइफआ माबोरै मोजां जाहैगोन बबे हायाव थागोन माबायदि इनकाम खालामगोन बिनि सायावसो जों दानिफ्रायनो नोजोर बोनांगौ बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन इभिक्सन खालामनो एक्सुवेलि बर' हारि हिसाबै गावनि हारिखौ हिसाबै जों गाज्रि मोनो बबेबा इभिक्सन खालामजानानै न' बुख्रेबनाय सोरबा जानो लोंनो थिग गैया फरायनाय थिग गैया बेफोरबायदिखौ नुयोब्ला फारसेथिं मेट्रिक फरिखा फैगासिनो दङ जानो थांगासिनो दङ बे समाव मेट्रिक फरिखानि सिगां फरायनाय माखासे स्टुडेन्टफ्रा मेट्रिक फरिखा होगोन स्टुडेन्टफ्रा जुदि मोजां भाबै फरायनो मोनाब्ला जों दुखु नाङो मोजां भाबै जानो मोनाब्ला जों दुखु नाङो आरो बेबायदि अबस्थायाव बै समाव माबोरै फरिखायाव गसंहैगोन बेबो साननो गोनां बाथ्रा बिनिखायनो नुयोब्ला दुखुबो नाङो जाबाय आं बे भिडिअनि गेजेरजों आरो बेखौनो खावलायहरबावदों जाहाथे फिउचाराव बेबायदि जाहैया आरो जोंनि फिउचारनि लाइफफ्राबो जाहाथे धंस जाहैया बेनि थाखायनो आं रायजो राजा नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ खालामदोंमोन अन्नानै जेसेबां हायो बे भिडिअआ जुदि रियेलिब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे बयबो सुबुङा बे नलेजखौ मोननानै थायो आरो जों बयबो सुबुङा फिउचारनि थाखाय एलार्ट होननाय बुस्थुआ गाव गावनि सायावनो थायो आरो बिमा बिफानि सायाव थायो मानो होनब्ला बिमा बिफायानो जोंनि बोसोनगिरि बिमा बिफायानो जोंनि मददगिरि आरो बे बिमा बिफायानो मोजां माबा मोनसे साननाय नलेजखौ दानिफ्रायनो फिसाफोरनो होनो हायाब्ला लासैनो बै फिसायाबो माने नलेजनि आंखालाव बेबायदिनो माखासे प्रब्लेमाव गोग्लैहैनांगौ जागोन बेनि थाखायनो जों दानिफ्रायनो जोंनि फिसानि फिसा माबोरै थांनानै थागोन माबोरै जागोन बबाव थागोन बबाव न' लुगोन बिनि सोमोन्दै जों दानिफ्रायनो साननाया गाहामनि खोथा रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ दिनै एसेयावनो जोब्बाय अन्नानै गोरोन्थिफोर जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आखाइ खबजबनानै आं नोंथांमोननियाव आरो फिन खनसे निमाहा बिबावबाय एसेनोसै गोजोन्थों।